Jeske pano o Sukanto Das naino bono fasini order mara naino. Belage খাখামো ওয়ানামা সিংসা গঠনা গঠি থামান বাগে সিনি 4 তারিখ ডিসেম্বরনি সাল ঠিক অবহাকে যে ঘটনা গঠিকা আবো সিনি অ্যাসিস্ট্যান্ট কমান্ডার বাই নায়ক সুবিধা ন হগৈ বুথাरै থানাवा হাবৈদি মানি নুখাসो থানা হাবৈ রইনাय তাবো খুগত जों अमाके बुमदै जानाय न आबो जों वान सकै मैया कारण बनो हतस बेरेन दुसनि पानो साजगैनाय बनो मुंसा खालायदि मानो आबोनि बागै जों बनो नाय सुकान्त दास न जेमन हासि रनानि बागै हासिनि बागै जों नायो जों जतन लुको जतन नायो किनके ताबो तै कैसे जों अब बेलेखेनो खामा सिनि वान संनायके सिनि दफाराव बजा गलक तंका तिप्रा हानि जे परिस्थिति एरम जागा सगैया आबो वानामा सिंसा सुदो अबो सिमिया सिनि जागाय जागाय ब्रै रेप खायजागो जागाय जागाय बाइक एक्सिडेंट गई बुथार जागो जागा जागा गाड़ी थुताय बुथार जागो सिनि बिश्वजित देबरमा बुथार जाग माने ताब सपज कोनो जास्तिक मैया जे 10 नम्बरও जे रास्तारको खायनाय से बिनो तैनाय कासताने आरो जे पगजाक माने सिनि बरर आबो कोनो जास्तिक मैया हाते एरम जागा सगै दंगा सिनि दफाराव बजागा सगनो साइ मैया आबोनि बागै जों कयो सस्त्र दप्तर न दाटी दाटी अमनो इमार्जेन्सी दारि दादी जों अमनो एक्शन नानानि बागै तै सुना एक्शन नाय फुनुंनानि बागै जों केरन जों तिनि आसाय दङ जत डिफेन्स दारंग न तिनि आ डिफेन्स सिनि बागै जे निरापत्ता बाहायनि जे सोनाबजाक दं माने आबो जे सिनो ताबो नाहि गुलि कगै दं आबो कोनो बिचार करै आबोनि बागै सिनि हानि बररंग न आं कयनिमानि थांगो जों सुदु बुथारजाकपुर सिमि दुखुमानपुर सिमि सिरि खंलायो मुन तै मिसिल खालायलायो जों अम हाइबे जे जों जास्तिक माना नै टावान सकदे जों जास्तिक माना नै के जों खरां बाक्साका तिसा नांनाय जों सुदु पार्टी तैया हायजे अमक सुदु जाति तैया हायजे जातिनि बिसिङाव बन गोबां बरक दङ सायानो नन नानि बागै जों अकंग सनाय हायजे सायानो हायजे तमा वानसा तमा तिफ्रासा तमा थुरुकसा जे सायानो होननाय बिचार खान्यानि बागै आबोनि बागै सस्त्र दत्तनो जों कयो बनो दाति दाति इमिडिएट मनो बिचार खान्यानि बागै तामनिके जों नुगो दसरामो जों ताव पन्ज जों कोन आबोनि बिचार माया बिश्वजित देबरमानो बुथार माने लामा साल कटां कटां तक्थार माने आबो कोनो बिचार माया एके ताबुक जोंनि को ओ 4 तारिखो महाके मांगनि बुथार खिरुका असिस्टेंट कमान्डार बा नायक सुबिदानो बुथार खिरुका जों आबोनो बाकी बिचार माने जों अमनो आसाय माया आबोनि बागै ताखुक तै बुखुग्र बाक्साका खरांति साना नांनाय जों मनो बाक्साका खरांति साय हांकाका जों तै शान्ति मानगला आबोनि बागै जत्त पुलिस तंनाय सीआरपी थुं आर्मी थुं जत्तन वान सगै ताताल होननाय सानानि बागैनाय जत्तन खाबाक साके नखनानि बागै वान सकनानि थुं आंनि कयमुंखौ अबनो असुख जरतै सावैनो जत्त तिप्रा हानि बरना आनि कबगो नासिलिमु पुनोको जेता सिनि टिएसआर फरकचा सुकान्त दासनि कासे गुलि खायका आबोनि बिसिंग सिनि किरण कुमार जमातिया तै सुबिदा नायक तै असिस्टेंट कमान्डेंट सिनि मार हासिन जमातिया बनो जे जागानो गुलि खालाय बोथारका किन्तु जोंआबो वान सुगो जेओ सिलायबा सिनतिप्रासन सिमदा सिनि ना आलकान सिमदा सिनि आबो जों सामिया तामको जोंमनो बेलाय कन्डेम खालायो नासिलेवो तै खादुवो ताम माले जोंमो दिनै हायना आसुगु टंगलाक सिनि दिपर रायजोनि सिखलारक तै वाइटिएफ तै जत तिप्रा मथारक आसुगु टंगलाक जोंमनो एकदम नासिलेवो खादुमा फुनुगो दिनै तै सालजराव जों अर दिनै जतन गुथुम लायका गुथुमै जों अमनो जास्टिक नायो किन्तु जों नुखा तकमा दैमा सालबार किन्तु सिनि तिप्रासारक रेप खायजागो दिनै बुफ्रे सफेर खायजागो दिनै गुलि खालाय बोथाजागो किन्तु अमहाय सालबायरा जों जे नुखा गोसों ताबखानो कोनो एकटा जास्टिक माया जों जे आसुगु टंगला थानायहाय गुटुं सिमि जों जेमन तुंख्लाय फुनुका आबो हाया जों ताबो जों सिखलारक टंगला सिनति प्रासार आसुगु टंगला जतन जों थांचाङै बासाजा जों मनो बसकांग म जास्टिक मायाखौ जों तेबो पत्र आन्दोलन थानायनि वान सुगलायो आन मुं चन्दन देबबर्मा सयलाम पलिटिकल डिस्ट्रिक्टनि वाइटिएफनि प्रेसिडेंट